थांनाय मैया मोनाबिलि हरनि समाव कारिगाव ओनसोलाव आदिबासी सावथाल हारिनि माखासे सुबुंफोरा गंसे स्कर्पिय' गारियाव गारि सालायनानै फैबाय थानाय साथाम बर' सुबुंखौ हरखाबै बे मोनाबिलि हरनि समाव माखासे आदिबासी सुबुंफोरा अन्थाइ खुबैयो, अन्थाइ खुबैनानै एटाक खालामो आरो बे आदिबासी सुबुंफोरनि खुबैनाय अन्थाइया बे स्कर्पिय' गारिखौ सालायग्रानि खर'आव नाङो। लोगोसे बे साथाम बर' सुबुङा गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय गावसोरनि गारिखौ सालायनानै गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो नाजाब्लाबो बिसोरनि गारिया बेलथायनायलाय लोगो लोगो बै माखासे आदिबासी सुबुंफोरा बिसोरखौ जाय जेरै हागौ गनजों लहाजों बायदिसिना जेरै हागौ बिसोरखौ बुग्लि सुग्लि खालामनानै आरो जायगायावनो सासे बर' सुबुंनि जिउखौ गोमाहोयो। बे जाथाया जोबोद दुखु नांथाव जाथाय आरो बे जाथायखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सहायनो हानाय नङा। जेराव दिनैयो थांनाय 2014 मायथाइनि आदिबासी आरो बर'नि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादोंमोन। बे कनफ्लिक्टआव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मजाबारि होननाय मोनसे ओनसोल, बे मजाबारि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना गावसोरनि आंगो गामिखौ गावसोरनि देहाजों खस्थ' खालामनानै रां खामायनानै न' बां लुनाय आरो गावसोरनि थाखानाय हा हुफोरखौ दिनैसिमबो थांनानै लाहैफिननो हायाखै। गावसोरनि खाबोनाय बै न'आव थांनानै बिसोर दिनैसिमबो थाहैफिननो हायाखै। जेराव आदिबासी सुबुंफोरनि माखासे सुबुंफोरा दखल खालामना दिनैसिमबो लादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। नाथाय बेराफारसेथिं जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां पलिटिकेल लिडार्सफोर दङ आरो गोबां लिडार्सफोर दङ। दिनै जों बर' हारिनि बर' सुबुंफोरा गावनि हायावनो दिनैयो रैखाथि गैया। दिनै जोंनि बर' माहारिनि बर' बिमा माहारिफ्राबो दिनै जेबो रैखाथि गैया। दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव जाय गुबुन हारिफ्रा अबैध भाबै दखल खालामनानै थाबोदों आरो दिनैसिमबो थागासिनो दङ, बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव अबैध भाबै थाग्रा बै गुबुन हारिनि सुबुंफोरासो आरोबाव जोंखौसो अयथासार खालामो, जोंनि सुबुंखौसो सिथारो आरो जोंजोंसो अखा नायब्लानो नांनो थाखाय फेर फाथिबाय थानाय माखासे नुथायफोरखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमनाय जों नुनो मोनगासिनो दङ। मोनसे बाथ्राया सिदा बाथ्रा आरो थोंजों बाथ्राखा। थांनाय मैया मोनाबिलि समाव जाय आदिबासी सुबुंफोरा जोंनि बर' साथाम सुबुंखौ एटाक खालामनानै जायगायावनो सासे सुबुंखौ दिनैयो जिउ खोमाहोयो, बै जायगाया जाय जायगायाव आदिबासी सुबुंफोरा बेफोरबायदि जाथायखौ सोमजिहोदों, बै जायगाया जुदि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि आन्डाराव गोग्लैयोब्ला इमिडियेटलि बै एरियाखौ इभेक्सन खालामनानै होस्रां हरनांगौ। दिनै जोंनि हायाव दखल खालामना थानानैनो जोंजोंनो नांनो फेर फाथिबाय थानाय अबेनिफ्राय एसेबां गोहो मोनदों आरो बिसोरनो सोर गोहो होदों? दिनै नंखाय दाय फाव फान्दायनानै, मोसौ सिखावनि नंखाय दाय फाव फान्दायनानै जोंनि सासे बर' सुबुंखौ नायगार नायगार सिथारदों। लोगोसे माखासेया जोबोद क्रिटिकेल कन्डिशनाव क'क्राझार देहा फाहामसालियाव जुजिगासिनो दङ। बेफोरबायदि माखासे नुथायखौ जाथायखौ नुनानै जों जुदि सिरि थानांगौब्लाना बे जाथाया जेरैबायदि सोमजिदों बेनिफ्राय बांसिन सोमजिहोनो बिसोरो गोहो मोनगोन। सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा। जेरै बिसोरो खामानि मावदों बेनि फिननायखौ जोंनो होनांगौ आरो बेनि फिननायखौ जोंनो जेरैखि जाया जोङो लाथारगोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआ बे जोंनि आसाम स्टेटआव थागिबि ट्राइबेल हारिफोरनि थाखायल'। बेवहाय रावबो आदार्स गुबुन हारिनि नन ट्राइबेल हारि सुबुंफोरा बेवहाय थानोनो मोनखाया आरो दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हायाव अबैध भाबै दखल खालामनानै जिउ खुंबोनाय बै सुबुंफोरखौ इभेक्सन खालामनो थाखाय कर्टनिफ्राय हाइकर्टनिफ्राय नटिस होलायनांगौनि जेबो गोनांथि गैया। गोसो जाब्लानो बे जोंनि आसाम स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ बिसोरखौ इभेक्सन खालामनानै जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ रैखा होनो हायो। नाथाय नुबाबो नुयै बायदि,
खोनाबाबो खोनायै बायदि मानि थाखाय थादों जोंनि बर' हारिनि बै माखासे लिडार्सफोरा गावबागाव माखासे भट बैंक बेनिफिट्सनि थाखाय आरो मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिफोरा बै माखासे अबैध भाबै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाया दखल खालामना थानाय बै सुबुंफोरखौ गावबागावनि भट बेंकआव बाहायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जायनि थाखाय बिसोरो दिनैसिमबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ दखल खालामनानै थानाय बै माखासे गुबुनारि सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनो थाखाय बिसोर एसेबो साना কাৰেগাঁও মালচিং ৰোড গৌৰীনগৰ এইটো সদায় দিন সিহঁতে গেদাৰিং কৰি থাকে ইয়াতে মানে ৰাস্তাত বহালে এইফালে বহি থাকে এইফালে চাইডত থাকে এইটো চাওতাল মানুহবিলাক চব থাকে আদিবাসী মানুহ কি গুরু চোর করে খাবার না শালা কামাং লাগবে জমা জায়গা নাই শালা গুরু চোর না হয় কয় কয় কিছু তো কারে সবই না শালা বুদা তো বিনি মিলে আরে মালা পাল্টা করে আর সবে নেলে আচ্ছা পুরো পুরো না দেখো কোনে লই টায়ার আরে পয়ে কোনা সিধা